बयजोंबो मिथिसार जानाय मुंदांखा बावखुंग्रि फोरबोआ गाबोननिफ्राय जागायजेनगोन। थारैनो बयनिबो गोसो गोरबो आरो खुगा खुगा दायो रंजालि बैसागु फोरबोनि फारसेल' सावरायनायाव मुखुब। क'क्राझार हरिनागुरिनि साखाथि बावखुंग्रि हाजोआव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायबो जिथि बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंगोन। बोसोरै गोबां रोजा रोजा बावखुंग्रि हाजो गाखोग्रा सुबुंफोरनि बाना जानायखौ बे फोरबोनि समाव नुनो मोनबोदों। बिटिआर सरकारनि दावबाय बिफाननि बानजायनायाव बे मुंदांखा फोरबोखौ गाबोन 12 एप्रिलनिफ्राय फैगौ 14 एप्रिलसिम खुंफुंगोन। मख'नो गोनां गाबोन फुंनिफ्राय जागायजेननो गोनां जिथि बावखुंग्रि फोरबोआव माराथन खारनाय, इन्डिजिनियास गेम्स, साइक्लिं, बैसागु मोसानाय, हौवा हिन्जावफोरनि हाजो गाखोनाय आरो दोरोङारि जाग्रा आदार संनाय खावनायनि बादायलायनायफोरखौ फारियै खुंफुंगोन। बे नोजोरजों दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, इएम धर्मनारायण दास, रेवरेवा नार्जिहारि आरो माखासे मावख'गिरिफोराबो बावखुंग्रि फोरबो खुंगोन जायगायाव थांनानै नायगिदिंहैयो। बे फोरबोनि सायावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। गिबियावनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आङो दुलाराय जोंनि माहारिनि आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आरो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों। बे गोदान बोसोराव बयबो मोजां देहा आरो गोसो लानानै बयबो आलो गोजोनै रंजानो हायो आरो थांनाय समफोरनि दुखुफोरखौ बावनानै फैबाय थानाय समफोराव गावनि जिउखौ मोजाङैनो मोजां दैदेनलांनो थाखाय बयबो साखाफारा जानो हायो। बिनि थाखाय आङो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों। गुबैयै बावखुंग्रि फोरबोखौ जिथि बावखुंग्रि फोरबो गाबोननिफ्राय खुंनाय जागोन। बेखौ गोबाव समनिफ्राय खुंबोबाय थानाय जादों आरो बियो जोंनि रंजालि बैसागु बे बोथोरनि फोरबो, बेजों माहारिनि फोरबो, बेजों सोमोन्दो गोनां मोनसे बे सेलेब्रेसन। दा बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि गभर्नमेन्टनि टुरिज्म डिपार्टमेन्ट, स्पर्ट्स डिपार्टमेन्ट, कालचारेल डिपार्टमेन्ट आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट ज' जानानै खुंनाय जादों आरो बेवहाय माखासे बादायलायनाय हाबाफारि लादों, हारिमुनि हाबाफारि लादों आरो हाजो गाखोनाया 14 अक्ट'आव बियो दङ। दा बे हिसाबै देग्लायबो जोबोद गाजा गोमजायै बेखौ खुंजागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो रायजो राजाफ्रा आगोलाव जेरै फैदों एबारबो बिनिख्रुइ बांसिन फैगोन होननानै आं सान्दों। मानोना एबार बोथोराबो जोबोद मोजां आरो लोगोसे गासैबो थासारिया मोजां। दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन होननानै आङो मिजिंथिदों। बावखुंग्रि ओनसोलखौ टुरिज्मनि फारसे नायोब्ला जोबोद जौगाहोनो हानाय मोनसे ओनसोल। बेनिखायनो जोंहा बेवहाय मेजर मोननै मोनथामसो बिथांखि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दङ। मोनसे जाबाय बेखौ मोनसे टुरिस्ट स्पट हिसाबै डेभेलप खालामनांगौ। गुबुन मोनसेया जाबाय बे ओनसोलाव मोनसे फिल्म स्टुडिअ', मिनि स्टुडिअ' मोनसे गायसननांगौ आरो लोगोसे नैबे फोरबो खुंनाय जायगाखौ डेभेलप खालामनांगौ आरो बावखुंग्रिनि जोंनि जि मुसुखा बेखौ जोबोद मोजाङैनो गायसननांगौ। बेबायदि माखासे थांखि दङ। दा बेखौ फैबाय थानाय समफ्राव जोङो बेखौ मोनफा मोनफा मावलांनो आखायाव लागोन। आङो रायजो राजा आरो लाइमोनफोरखौ बयखौबो खावलायदों, जायफ्रानिखि बेवहाय हाजो गाखोनो फैयो बयबो जाहाथे डिसिप्लिनै गाखोयो आरो मोजाङैनो मोजां। मानोना जोङो बयबो मिथिगौ हाजो गाखोनो जोबोद एनार्जि नांगौ आरो हाजो गाखोनो हायोब्ला जोंनि देहाया, सावस्रिया जोबोद मोजां जायो। बेनिखायनो बयखौबो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जाहाथे गाखोयो आरो बेवहाय जिखिनि नांगौ भलेन्टियार्स, डक्टर बायदिसिनाफोरखौ अलरेडि एरेन्ज खालामनाय जादों। दा थेवबो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जाहाथे बेवहाय बयबो बाहागो लायो बेखौ आं खावलायदों आरो बे सानथामनि हाबाफारियाव जोंहा बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे बड'लेण्डनि गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैगोन, आं बेखौ मिजिंथिदों। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय
FNF क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ FNF क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना FNF क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।